जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। जोंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। आफा मामोन आइ? आंनो रां नांगौमोन। मानो नांगौमोन आइ? आंनो रिसार्ज सोनो फैसा नांगौमोन। हाबाब खनसे सोनायानो जोबाखै मानो रां नांगौ जालायखो? सानथामल'सैमोन आफा, बेनिखायनो सोखानोसैमोन आंहा लोगोफोरजों खबर लानांगौ। आंहा आखायाव बारा रां गैथ'वा, मात्र 300 रांल'सो दं। दा बाजार खालामनांगौ। सुखिदार मावलायनायानो फिसाजो सासेनो जेबो होनो हाया। बे फिसाजो सासेजों मा जाबावनो? दरमायाबो लकडाउननि दिनाव हाबाखै, बोरैथो होनो हानांगौ जाखो आइ? आं जेबो मिथिया, आंनो नांथारगौ आफा। जागोन दे आइ, माबा मोनसे खालामना हरसिगोन आङो। दे जासिगोन दे आफा, आङो दायो हरबानो जासिगोन। आं दा मा खालामबावनो बे गथ' सासेजों? एटिएमआव थांब्लाबो लकडाउननि समाव पासबुकखौनो लानानै बेंकआव थांनांसिगोन आं। फाग्लि मा मबाइल थुबाय थाखो? एफा गोजा बुयो होमबा फाग्लियाथ'। लकडाउननि थाखाय दख'ना गांसे गानफिनबाय थानांगौ जाबायहाय लोगो। मिथियालै, आंबो आफानाव फैसा बिदोंमोन, होगोना होआथाय? आंबो आफानावनो बिनांगौ र'। ओइ लोगो, नोंहासो मालिक बिफानाव बिबान मोनोहाय। नोंसा बिफाया सुखिदारखा नालाय। इस माखौबा ओरैनो ब्रा ब्रा बिबासो हरथारो। जोंहाबो आफाया आबादसो मावो नालाय, बेखायनो मोना। उनाव मोननांगोन दे। नोंहा मोजां मोननाया बिहरनो हाया होमबा? माखोबा? दानियाबा फनखौनो हरला, गुबुनसो मोजां मोननाय दङ नामा इबा? नोंहाबो बिनो हाया होमबा? र' आंहाबो रं नाम्बारनि रिसार्ज बिहरनि। माथो हमाखैबो बेलाय? सोरनिथ' रिं जालायखोलै? माथ' दाख्लैनि रं नाम्बारसोलाय? हेलौ। हेलौ, दाख्लै रायलायनाय आदा ना? औ आंनो। आदा, आंनि नाम्बाराव रिसार्ज सोना हरलाय। हाब माथो जालायखो, दानो जोबलायबाय नामा? गाबोन सानसेल'सै, हायोबा गाबोननो सोना हरदो। जागोन दे, आं गाबोननो सोना हरगोन। बारा गोबाव लामायाव थानाङा, बहाबा पुलिसफोरा नुबाथाय बुजागोनबो। पुलिसा आंखौ नुवालै, आं ना सानायखौसो नायगासिनो दं। बोरैबा मोखां गन्थं दोलाबा हले आङो ब्रेकआप खालामगोनहाय। बिदि सानथ'नाब्रा। दे होमबा गाबोन सोना हरथार, नाथाय आङो फरायलायनाय नङाबो। दे सोना हरथारगोन दे आं। ओं दे आदा, आं लाखिथ'बाय। दे होमबा लाखिथ'। जोंबो न'आव थांसै। दे। दे बाय। थौ थांसै लोगो। थौ। डिस्टार्ब साला। मास्टारनावसो बिबा हामसिगोन नामाब्रा? थाखा फैसा गैयिफोरावबो बिदि बिहरबाय थायो। मास्टारनावनो दाहार बिथ'नांसिगोन आं, जाथारनाय नंला। गाबोन लोगो हमनो थांनांसिगोन, न'आवनो थांसैलां। सोमखोरखौबो फन खालामनांसिगोन, मानसियानो मा जाखोबाथाय खबरखौनो लाथारलास'। सान्दुङालाय मासे गोसाब्रा, खोथियाफोराबा माबायदि जाना दङ? माथो खोथियालाय नांगौ बायदि जाथाराखैब्रा। 10 बिगानि जागोन ना जायाब्रा? थोआबा थैथारबायलै आं, मालायनावसो नागिरनांसिगोन। माथो बाख्ल' सर' जथारदोंलै। फोनायानो माबोरै फोनाय? बे राखेबनि फोनाय, राखेबनिया माबायसा जादों? गावनियाबा माबायसा जादों? लामाफोराव लोगो मोनबा सोंनांसिगोन। बै दाबसे माइब्राखौ नायनो र', माबायसा जाना दं बिबा। बेथ' माइब्रासोमोनलै, देनां मागोआव फिथा जानोबानो जाबाय। बे माइब्रायालाय मोजाङानो जादों, बेखौबा माबोरै फोनाय? एसे मोजां जादों बे दाबसेया। सान गुसा मोनथारबायलां, सायाव थानानै मोसौफोरखौ दसे नेनोसै। मोसौफोराबो थाब फैबाय थायोना। दंफां सायावनो जिरायनोसैलां, मोसौफोरा फैलाबायबा दसेनो खोथियाफोरखौ जाजोबलांगोन। आयु सुवाद मानसिफोरालाय दाबो मोसौखौनो दर' होआ नामाब्रा? खोथियानो जौलायलांबाय, मोसौआनो जाजोबथारबाय थै। मा खोथिया मोनबावगोन आंलाय बेहायलाय? आयु हासारसो होनांसिगोन साला।
आरो अखाबो गैला दै रानजोब्बाय मासदैनि आयु मोसौ गाग्लिनाय गोजा माथो बिखिलाय अन्थाव बाथावनो आयु लससो जासिगोन बायसा मोनदां ओइ आदै सारा जना दं माथो हामबाय र' बे थाखो लागार मोनदो मैया रिसार्जआनो फैसा बिनाया बेनियावनो बिथ'नांसिगोन आं एबार खोथियानो लसथार जाबायलै आगान गोजा बेरासो होनांसिगोन बायसा मोनदां बेफोरखिबोथ' गाजोबनाय गोजा थांनि र' आदैनियाव बिनो ओइ नै थख्राया माबाया गोलैबाय आथिङानो साजोब्बाय जात्रा नस्थ' जाखाबाय दखलै मोनबावगोन आं खांख्राइ जावबासो मोनगोन खोमालै हनै मा दै मा हारसिं जिरायना दं ओइ खोथियाखौ नारगासिनो आंनियाबो मोसौआनो गाग्लिजोब्बाय माथो नंगौ नामा आंनियाथ' खोथिया गेसेंथार रज'दों आदैयालाय माबोरै फोनायब्रा आंना फोनायाथ' मोजां फोखादोंमोन ना हानि दगावसो जादों ना दैनि दगावसो जादों दाबसेयाथ' मोजांथार जादों खेबसेखो हासार गारना होआखै हासारा होगोन र' होनायालाय हाब नोंनियालाय माबोरै जाखो गैथारा एरैबायसा मोसौ जाबायबो जाबाय एरैबायसा गाग्लिबो जोबथारदों नंगौ नामा औ हाब दाबो मोसौ दर' होआ होमबा इखि आरो खोथिया जौजोब्बाय बाङाय बादुला बादुलि थामारोलै मोसौ लाग्राफोराबो आंनाव अलायजाबा गार खालाम सेस खालामना हरगोन आं दा सानदैसो जाथ'वाखै बेफोरबायदि उतखिया खालामबाबो जायाना हामा मोनजागोन मा हामा मोनोलै बिसोर मोसौखौ लादो जोथोन लानांगोन आं नंगौ नोंनाया दा आरो बेरा होनोबो हाजिराफोर लानांगौ मिथिखाया नामा बिसोरो खोथिया फोनाय दिनखौ मोसौ हेगारनो साला हाब नोंना फालौआलाय माबोरै जाखो बाङाय जादो जानाया दाख्लै बार फैनायजो थाना एसे एनै बुख्लाय जादो नंगौ नामा फाननोलाय मोनदों ना मोनाखै एसे माने लकडाउनाबो सलिना होबोनो बिराद मैगं थाइगं सेवगारलांजोब्बाय जोंहाथ' न' खाथियाव काग्रेल गायदोंमोन ओरैनो सेवगारलांजोब्बाय मालाबा मालाबा फाननानै खरस मोनोमोन थाब सोमखोरालाय बहा थांखो सोमखोरा न'आवनो दं खोमा मानसियानो माबा मोखां सोम जाबाय मा जादोंबा औलै आदै माथो आंनावबो कलखौनो खालामथारला थाब न'आव माबाफोर जेंना जादों नामा नोंसा जेंनायाथ' जेबो जायाखैमोनलै मा जेंना जानो फैसा नांगौ फैसा हरो जि बियो बेखौनो हरो नै दाख्लैबो एटिएम कार्ड हरबाय बहनना ला गावहासो बहनना लानो रोङासै आदै आं नोंनियाव मोनसे बाथ्रासो सोंनो फैदोंमोन सोंजागोन नामा सों जेबो नङा मा सोंजायो बाथ्रा बेलाय माने आंनो एसे रां नांगौमोन ओरैसो बेखौनो बुंनो तान जाबाय थंल' थंल' बुंखानांगौलै बेसेथ' नांगौमोन बारा नङा 500 रांल' दे होमबा आंनि हाबायाव माबा मोनसे मावना होनांगोन मा आदै मा खामानि माने आं नोमादै गोदान लाबोसिगोन नालाय मिथियाखै होमबा बिदिसो जाना दं खामानिया मिथिदों मिथिनाया सोमखोरानो खिथाखादोंमोन बेयाव एसे एनै हेल्प होबानो जाबायब्रा जागोन आदै जागोन ओइला मिथिर' समनियाफोरनो दे लकडाउन सकडाउन मिथिलालां दौरि सासे लिंनानै हाबा खालामसै थेवबो हिनजाव गोदाना दुखु मोना होमबा मा दुखु मोनलायनो लकडाउन समावलाय हाबाया फिसा जाबाय होननानै जेबो नङा हाब माथो बाननांगौ आंलाय है मा बानलायनोलै जि बानो बान नोंनि गोसो दालि थालिसे होबानो जाया होमबा फालौ फाननानै हैगोन दे आं हाबाब 500 रांखौलाय नोंलाय मा नांगौ जादों आंनो ना साराबोदि उल्टां पुल्टां बाथ्रा बुंबाय थागोन माबालै रं नाम्बार जादोंमोन अबेनि जाखो गामिखौथ' मिथिथ'आ आङो
लोगो हमलायलायाखै ओहो अ दिस बेनिफ्राय मबाइलावबो बेलेन्स गैलानो बिनिया ए बिहरदोंमोन आरो रिसार्ज सोनो दे जागोन दे हरगोन आं नोंनो फ्रियावनो आंनो नोङो हिनजाव लायनायावल' बाय हेल्प होबानो जाबाय बिदिखौलाय हागोन हेल्प आप खालामनायखौलाय माथ' गिदिर खिथा होमबा दायो लायबानो जाबाय बेनिफ्राय ओरैनो जोंहा फिसालाखौबाय खबर लायो मानसि नङाबा मोखां सोम सोमसो सामफ्रोमबो नुग्रा जाबाय आं दे आं दा लायगोन दे होमबा सिखारलायथ'नोसै नामा आङो दसे खोथिया नेनि मोसौफोरा फैगासिनो दे आंनियाव बानलु एसे खामानि दं र' अ दे दे उदेर मारिनाय दंलै हाग्रा जादों दे थाथ' होमबा दे दे लाय थांगोन दे अ दे जागोन दे सिन्था खालामनो हागोन गेले माथो खालामथारा ओइ समनिया लायनोसै खोमालां आदै राखेबनोबो खोन्थाफ्लांसै ना गाबोन समनिया लायगोन होननानै दायो खोन्थासिगोनलां आइ आं दख'ना बायनो फैसा नांगौमोन फैसायानो लाथिख'सो नोमफानो बिनाया आंनो नोमफायानो होनायाखै आरो आंनियावसो बिबावदो आंनो होथारनांगोनानो बे दख'ना गांसे बोरायखौनो गानफैबाय थानांगोन नामा बे गांसेखौनो गानाब्ला लकडाउननि बबेयावथ' मोननांगौ आफानिफ्राय दा बिनाव हर बिनो नायगोन दे मोनगोन ना मोनाबा मा सिन्था खालामबाय थाखो बिमा ओइ ओरैनो जिरायदों आं हा मा सानबाय थानायमोन बिमा ओइ दानि फिसाजोजों आंजों मायबा रायलायदोंमोन माथो बुंलायखो फिसाजोआलाय माबा दख'ना नांगौनो फैसा बिदो दख'ना नांगो बे लकडाउननि समाव दा लकडाउननि समाव मैगं थाइगं फाननो मोनाखै बोरै होफायनांगौ आंलाय नोंनायाथ' नंगौमोनलै बिफा बे लकडाउननि समाव हाथायावबो मैगंखौनो फाननो हाला बेनोथ' जारलालै मैगङानो गोमो जाना सिरिलांजोब्बाय अखाबो अखा सान्दुंबो सान्दुं लकडाउनबो लकडाउन गोमो जाना सिरिलांजोबसैसो बे आंनि न'खरा बोरै सोलिनो हागोनथाय लकडाउननि समाव आरो दा फिसाजोनो नांथारगौबाथाय थार लानासो हरनांसिगोन दा सोरनियाव मोनगोन जों बायदि आबादारियालाय जोंनो सोर होगोन जोंखौथ' जेरैबो मोजां मोना गोनांफोरा मोननायाथ' मोनगोन जों बायदि गोरिबालाय माबोरै सुख'नो हागोन थार लाबाबो बिदिनोथ' जाबायलै मैगंखौबो आं बिगासेल' मावबाय बिगासेयावलाय बेसेबां मोनगोन 30,000 40,000 मोनगोन फिसाजो सासेखौनो लेखा गोरों खालामहोनो हायाबा दख'ना गाननाय जोमनायखौनो होनो हायाबा जों बायदि न'खरा बोरै सोलिबावगोन दुखियासो न'खर जालांसिगोन बायदि मोनदां दुखिया जाबाथ' न' सिंनिफ्रायनो ओंखारनो हाला लाजिनायसो मोनबाय आं बिनिफ्राय जोंहा मा राहा दंबावो फिसाजो सासेनोनो दाहालासिम मोजाङै जाहोनो हायाखै मैगं थाइगं फाननो हायाखै फारसेखि आंबो गुबुन जायगायाव मैगं फानलांनो हायाखै लकडाउननि बन्दखायनो दा मा जाबावगोन सानबाबो सानख' हाला आरो बे बेरामानो जाबायलै कर'ना भाइरासानो दा जालांबायानो मास मोनथाम मास मोनब्रै बे दिनावलाय बोरै मैगं थाइगं फाननो हानो दे मायबा मोनसे राहा लानांसिगोन फिसाजोनो नांथारगोबालाय माथो गुबुननियाव थारखौनो नागिरहैनोसै आं नागिरहै थांदो होमबालाय बेसेबांथ' रां नांगौमोननो आइनोलाय सोंफ्लाङासै आंबो फिसाजोनियाव आंबो दुब्लिनिफ्राय मेंना फैसोबाय ओंखामा खुरैहैथां र' बिफा खुरिनि आइ फिसा नोमाया ओंखाम खुरनो थांबाय जानो फैद' र' आइ थाथ' बेसेबांथ' रां नांगौ जादों 4,000 दाथ' आंनाव आखायाव रां गैया मैगं थाइगंबो फाननो मोनाखै आं मायबा मोनसे खामना हरसिन दे दे जासिगोन दे आफा थांदो आइ न' सिङाव ओंखाम जानो जहैदो माथो गोजानथारलै आदिलानि न'आबो आंहाथ' गयनि खान्थालनि सारि सारिब्रा बेवहायनो दोननोसैलां
ओइ आदै न' दंना आदैजों माथो हालाब्रा ओइजोंनिफ्राय ओइजों पाकानि न' लुजोब्बाय जोंफोरा हालालै आदैजों ओइ आदै न' दंना अ माथो राखेबारिसो फै फैसिलाय फै माबालै आदै नि बाथ्राखौसो लानानै फैदोंमोन आं अ जागोन दे मोनलांगोन हाब आदै सोमखोरालाय बहा थांखो बै न'आव दोङो लिंहरनायसै सोमखोराबा जा फैलाय नोंनि लोगो फैदो हाब सोमखोर मा सेरि मानि सिन्था गोलैखोब्रा मानसियानो ओंखामफोरखौ मोजां जालायलांला मा जाखो दानिया माथो खबरखौनो लाथारला जेबो जायाखैथ' आंहा दा लकडाउननि थाबायनो मोनैनि न'आवनो थाबाय थादों माथो कल खालामबाबो मबाइलानो सुइस अफ बुंबाय थायो जस' नोंबो माला हरनाय मैया आंनिया मबाइला सुइस अफमोन बारा थगायनाङा दे सोमखोर हा मानोथो थगायबाय थादो फिसायालाय थाला बुंना होनाया लोगोफोरखौ बेफोरबायदि थगाय नामा ब्रेकआप जानायखायसो आं एसे टेनसनाव दंमोन मा बुंबावनो बे गथ'खौ फनमान गैया साला दानिफ्रायनो उन्दैयाव हिनजाव बारा गोसो थोनायनि टेनसन लाबाय थानाङा फंबाय जोंफोरबायदि न'नि खामानियावनो था हाब नोंसा आफायानो नोमा उन्दै लाबखासिगोन हाब बेयावनो नोंबो दानो लाबनो गोसो जाबाय होनबा औलै राखेब आंनि बुजायनायखौनो लाथारा नोंनो एसे बुजायना गालांदोलै जागोन दे आदै आं इखौ बालाबा थिग खालामना दोनगोन दायो थांथ'लायदो आं उन्दुनोसै दे मा जाबावनो बे गथ'जो बिदिनोसै दानि जुगनि गथ'फोरा मा बुंबावनो गोसो थोनायनि फाग्ला आजिखालि सिख्लाफोराबो फैसा थाखा मोनाबानो ब्रेकआप खालामग्रा मा जुग जालांखो बे जुगा बिदिनोसै मा बुंबावनो मबाइलनि जुग जाबाय पाबजिनि जुग जाबाय मा बुंबावनो दे अब्ला आदै एरायथ'लायनोसै नामा नो जेबो मोनलासैबो बेखौनो लांदो थै मा नांनो मारैबो गैया नालाय जखायफोरखौ संना दोननो एबारसो लाबोआमोन दे होमब्ला खबरफोर होबानो जाबाय दे जेरावखि जाया नों मारै गोदान लांनांगौ फैथारांगोन दे दे जागोन दे थांथोंसै दे हागौबाय नोङो दे जागौबाय र' साला फैसाया रिसार्ज सोना हरनो मोनबाय दाख्लि साला मोदलादला बबेनि सेंग्रालै लोगो मोनना सानदोंमोन आं जात्रायानो लस जासिगोन मोदलादला नायबाय थादों लामाया लामा न'खर मोनो थां गाव लामा गाव थांलै साला डिस्टार्ब बबेनि सेंग्रा लोगो मोनलाबायो सार अ फंबाय बिराद गिदिर बाथ्रा जाबायलै माथो बाथ्रा जालायखि खोन्थानो हायो खोन्थानोनो बोरैबा मोनलायलांबालां थब्ल' बुङाखैमोन माबालै दाख्लै जों नायनाय हिनजावा आंनि हिनजाव मा जाखो खारबायनो सोरजोंबा थैनोसैलां बिदि नङालै सार बिदि नङा आइदै रखरा सिमां सुजुबायमोन आं बिदो संसार जानायनि माथो खालामबावनो सार आंखौबो आब'आ थगायलांबाय मा जाबावनांगौ दा सानैजों मा खालामबावनो सार सोरखौ मोनबावगोन आं बे बैसोआव नोंखौ लानानै आं सिमां सुजुबायमोन गाबनांला सार गाबनांला जिराय गाबबाय थानांला सार ना सिख्लाखौनो ना फैसिगोन आं नंगौ सार थांलायलायदिनि जिनायो मोजां सिख्लाखौनो ना फैसिगोन आं एबार जिनायो खनसे लाना फैखागोन दे आंखौ एसेबां दुखु होलांबाय बियो थादो होमबा सार दे मा जाबावनो गदाय लानो साननायाबो फेलें जाबावबाय साला एबार खनसे फेलें जाबावबा लालालां हिनजावखौनो लालालां बिहामजोखौनो लाना फैनांसिगोन आं फिसा लानो